आङो मिडिया नायगिरिफोरनिसिम गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। दायो दतमा नैबे मण्डलनि सिङाव दिनैनि सानसेनि हाबाफारियाव जोङो मोनथाम जायगायाव जयनिं हाबाफारि लानाय जादों। फारियै बेवहाय जोंनि सेरफांगुरिनि डायमन्ड मास्टार अइलनि सिङावहाय गासै बेवहाय 40निबो बारा बेवहाय जयनिं जादों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा दतमा उमानगर होननाय गामियाव बेवहाय दिनै 80निबो बारा बेवहाय जयनिं जादों। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा 2 नं नाराबारि गामियाव बेहाय गासै 30निबो बारा बेहाय जयनिं जोंनि बे दतमा बिजिपि मण्डलनि सिङावहाय माने जयनिं लानाय जादों। आरो बिथांमोना जोंनि बे बिजिपि दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोना फैदों। आरो बुंनो थाङोब्ला नैबे दतमा कनस्टिटिउयेन्सियाव दिनै जेरैबायदि बिजिपिया दिनै गोहोम खोख्लैदों, बेवहाय गुबुन दोलोआ बेवहाय खुनु मोनसे फेर फाथिनो हाया। मानो होनोबा बेवहाय जोंनि राफोद सासे दिनै दैदेनगिरि जों मोनसे क्रियेट खालामनो नागिरदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मनरन्जन ब्रह्म। आरो बिथाङा दिनै बिराद मोनसे मोजाङैनो दिनै खामानि मावगासिनो दङ। आरो बिथांखौ इयुनाव देरहाहोनायनि मोनसे थांखिजों दिनै लोब बेवहाय बिजिपि दोलोआव दिनै बाहागो लाफैदों, जयनिं लाफैदों, खामानि मावदों। आरो देरहानायनि मिजिंजों दिनै बयबो मोनसे सुरजों दिनै आगान सुरबाय थादों। फैगौ 7 तारिखआव जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारा दिनै जोंनि दतमा बिजिपि मण्डलनि सिङावहाय नैबे जोंनि रामफल बिल रुपनाथ फिल्डआवहाय बिथाङा दिनै कार्जकर्ता मोनसे मिट खालामफैगोन। आरो बेवहाय गोबां जोंनि दतमा कनस्टिटिउयेन्सिनि सिंनि दिनै दैदेनगिरिजों लोगोसे दिनै मावथिफोरा बेहाय बाहागो लागोन। बेवहाय गैयाब्लाबो जोङो दिनै 10,000निबो बांसिन बेवहाय गेदारिं मोनसे जों खालामनो नागिरदों। दा बेवहाय बे मेसेजखौ रायजो राजाफ्रा हयथ' आङो मिथिहोहरनो नागिरदों, जाहाथे ओइदिनखालि बयबो जाहाथे जोंनि कर्मिफोरा लैहोर बाहागो लाफैयो आरो जोंनि भटार्सफोरा लैहोर फैनानै बेहाय जोंनि चिफ मिनिस्टारनि जे बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंफैयो। आं बेखौ खावलायहरनाय थाबाय। यासिन आली नावारबिटा বিজেপি যোগদান করার কারণ মানে ইউপিপিএল আর বিপিএফ মেলা বছর করিল, একে দেখিল কোনো ডেভেলপ নাই। তারপরে বিজেপি যেটা ডেভেলপ করে আছে মোর ভাল লাগছে আর কি। এই কারণে আমার এই মনোরঞ্জন স্যার আমার কারণে কিবা এটা ভাল করব, এই কারণে মই বিজেপি যোগদান করেছি। বিপিএফ सुरेश्वर नार्जारि 1 नं नाराबारि। सिगां जों बिपिएफआवमोन, दिनैसिम बिराद गोबाव जाबाय। ओमफ्राय दिनै फार्स्ट आं माला गानबाय आरो बिजेपिआव। बाइस न'खर। जों थांखिया जाहैबाय बिजेपिखौ देरहाहोनायनि थांखि जोंनाव दा। आंनि नामा सम्बासि ब्रह्म, गामिया उमानगर। आच्छा, सिगां बबेबा सानसे दोलोआव दंमोन? आगोलावथ' बिपिएफआवमोन, दा बिजेपिआव हाबनाय जाबाय आरो। बिपिएफआव थानाय समाव जेबो अनसुंथाइफोर मोननाय जायाखै। बेनि थाखायनो फैनाय जोंहा मोनथावबो गैखाया। दा जिखुनु जाया जोङो मोजांल' जानांगौ आरो। बिजेपि राजखान्थि दोलोआवहाय मा थांखि लानानैहाय जगदान जादों? जोङो माने देशआ माने मोजां जानांगौल' आरो जोङो गोजोन सान्थिनि थाखाय। औ औ। मटर औवारि 3 नम्बर बुथियापारा। आङो जोंनि समस्याखौ समाधान खालामगोन बादि मोननानै जगदान जाफैदों। आङो माबायाव दंमोन, इउपिपिएलआव दंमोन। सुबिदा मोनाखै आं, ओंखायनो फैदों आं। ओहो,
जेबो मोननाय जायाखै नामखौ मिथिगौ ना मिथिया हो एमसिनि नामखौ मिथिगौ ना मिथिया नामखौ आं बारा मिथिया नोंथांमोननि गामियाव एमसिया थाङाखै नामा आङो न'आव गैयामोन गोजानावसोमोन एसे आं कम्पानियाव मावहैदोंमोन नालाय आं मिथिनाय जायाखै आंना जकमान गामिया सियालमारि बिसिपिखौ मोजां मोननानै दा बिसिपि हाबनाय जाबाय आरो गासै साबेसे नुनो नामखौ हा साबेसे फैदों जोङो 7 जन फैदों आरो फैबावनांगौ दंबावो नामा फैबावनांगौ दंबावगोन बिनिफ्राय नोंथांमोननि सुबिदाखौ माबा नोंथांमोननि सुबिदाखौ सुस्रांगोन होनना सानो नामा दा फैबाय थानाय फिसायगथियावहाय बिनिफ्राय सोरबिजासिम महरै फसंनो मिथिगौ नामा बेखौथ' मिथिखागौ जोंनिनो बे सार मा नाम मनरन्जन ब्रह्म सारखौथ' जेनेबा मोजां मोनखायो नालाय बिखा गोरबोजोंनो मोजां मोननानै आङो दा हाबनाय जादों आरो आं न'नि मानसिफोरखौ लाबोनाय जाबाय